खुलुमबाय लोगोफोर आं संग्राय गादा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगालेले मोखांखौ गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरलायबाय आरोखि एकदमनो दिनै गय खैरो जासिलायनानै देलाय मालाय ओंखारबाय आङो दुब्लियाव थांनो ओमफ्राय आं दिनै ससमा गानला आरो सान्दुं दुङाखै नालाय बिथाङाबो हालेवहैसिगोन बिथांजों ट्रेक्टरजों थांफानो नागिरदोंमोन आं लांफायानो लाजिनो हिन्जावखौनो लानो लाजियो मासे जाम्बा बेलाय हिन्जावखौसो लानो लाजियो सोरबा ट्रेक्टराव गाखोनो लाजिलायदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान मोनोबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जोंनि बिजावजालियाबो थांखांबाय बदल ओंखारो नालाय बदल गायनाय नालाय ओंखायनो गुदिनिफ्राय बिजौसिम ओंखारनांगौ बिजौनिफ्राय गुदिसिम ओंखारनांगौ रिजु नो मा थांबाय आयु आंहालाहाय ओंखाम ओंख्रि संखांखाजोब्बाय मोनखांखाजोब्बाय ओमफ्राय थांसै दुब्लियाव लोगो हमनोसै जाम्बाय नायलांबाय थादो जों साबैसे जायो दिनै बुंनो हाया दिनै फार्स्ट टाइम नालाय फार्स्टआव बारा जाया मानसिफ्रा ओमफ्राय एसे गेजेर नांबा माने एसे उन लांबाथाय एसे बांसिन जालाङो आरो दा फार्स्ट टाइम नालाय साबैसे जागोनखौ बुंनो हाया जायखिया जागोनदां 10-12 जनसो ओरैनोबाथ' एसे सान सप्तासेसो गायबा माबासो जाखायो 20-25 जनसो जाखायो आरो होमबाबो खमैबो 10-15 जनसो जानो हागौ बायदि मोनदों आं जिखुनु जे दा मिन्थिथ'ला आं दा हारसिंसो जाबाय नालाय लामा थाबायनायाबो माखासे थांजोबबावबायसो खिनानैनो गोबाव जाबाय आंहा हनै हालुवा बिथाङाबो फैगौ थाङाखैनो हालौनो थांनोसो ओंखारदों आं थांफा नागिरबाय लांफाथारा हाय होन सावरियाव थांनो नागिरदों बिथाङाबो बिथांमोनहाबो मोनजाथारसिगोन नोंसिना माला गायगोन फुगोन नोंसिना होनदों दे नाम्बार बे देहा बुगालेले जानायखौ एसे माइ गायनानैसो हामोनसै आरो आङो सिखोना माखो आयु आंहालाहाय मानो फैफिनखो खिनो ओंखारदों जासोनानै दायो दुब्लियाव मालायनि बारियाव खिफैदों खोमा मालायनि बारियाव खिफैबाय बियो आया दादिसो नोंनि बारियाव खिनो ओंखारफैगौलायबाय जाहैदों नुवाखै दैज्लांनि माइ गायनाय एकदम ओरैबायदि साबथां थिंथां ओंखारलाबायो नालाय हिन्जावफोरनि खामानि नालाय सङाबा खावाबा फैनो हाया ओंखाम ओंख्रि संजोबखानानैसो फैनांगौ आरो ओंखाम ओंख्रि संनायनि गेजेरजों आरो अमा आदार थाबावगोन गोबोर थाबावगोन सोरबा मोसौ दंबा गाइखेर सेरनो थाबावगोन आंनाथ' खामानिया मा जायो गोबोरखौल' गारबाखै आङो ओंखाम संबाय ओंख्रि संबाय अमा आदार होबाय गोबोरखौथ' गारासै गाइखेर सेरबाय ओमफ्राय माबा मा होनो बोरमा खाबाय बे आरो ओमफ्राय मोसौखौ हौवाया खाबाय जि बायो मोसौ खानो आयु खावबब' जिरायगासिनो मोनसासै मालिकआ थांबाय नेनोसै ने दसे नैबे हाइरडआव जिरायस्रोलायनानै नेयो आरो जों मानसिफोरखौ नुवाखै जों गामिनि दुब्लिया मोनजोब्बाय आरो नै बेयाव जिरायनानै नेयो जोङो ओमफ्राय न'खरनि गायनायबाथाय बेयाव जिरायनानै रानलायसिगोन आरो नों बैनाव थांदो आं बैनाव थांदो होनलायनानै रानलायाबाबो जायाना समाव आंबो फोनाखै फोनखायानो आं मोखाङाव जेबो आयै हनै बेवहाय होनलाङा दैलाङाव आलि दाननो नागारै माबा लामायावसो खामानि मावनो हिन्जाव नायनो थांबाय थायो नै लामायाव हिन्जाव नुनायखाय थाङो जाहैदों हा गायोनो लामायाव खामानि मावहैयो बिसोरो ओरै थांबाय बिजनि ओरै थांबाय उलुबारि ओरै थांबाय जों गामिनि मालायनो फैफिननायफोरा बिजनियाव फैसा लायनो थांसिगोन बाय होनदो बेवाय आरो बेवाय मदिया आयु नैबे मानि सिन्जाखौ उन्दुनायनि ना मा जाखो हम खिबाय नोङा आरो दिननि माबायाव बारियाव फाग्लायालाय खिनायालाय बुरजा बारा खिनाय बेलेग खामानिखौ दोनबाबो बे खामानिखौ दोनबो जाथारा आरोखि आं मा खिनानैसो फैदों आं खिन्थु मालायनि बारियाव खियाखै न'आवसो खिदों बारा मोदोमा मोजां नंमारा नै आंहा बेयाव दङ बिस्रा बै सहैबायानो नै समान थाबायनाया थैगोनसो मोनफैबाय दा गुबै आयदायाव एकदम लारु गामिनि फैदों आरोखि दे थारमाने मिथियोब्रा बियो एकदम नै ट्रेक्टर ड्राइभारा बांगावसो आरो बारा बुरजा जाथ'वाखै दा फैबावगोन ट्रेक्टर ड्राइभारा
दिनै फार्स्ट टाइम आरो गायनाया ओमफ्राय दा मैया फुदोंमोन आं फैयासै गय जानानै फाग्लि जानानै फैनो नागिरखाबायमोन आंसो लोगो लालायबायमोन आंथिंखौहाय थांसै होनना आङोब्रा अनजनानाव कल हरबाय आब' अनजनानाव ओमफ्राय गय जाबाय सुनिखौ बारा जाबाय आयौ गैला दिन थांनांगौ थैखागोन होनना खर' फिट मोनजोब्बाय ओमफ्राय थाङासै आं आंहा खमल होननायासो स्राय फैबाय खमल मानो आं खोन्थाबा खमल होननाया फैबाय आरो 10:30 जानाय लोगो लोगो साहा मोनलोंबाय ने बाजै ओंहोन 10:30 जाबाय नै ओरै साबैसे जानाय मानसिया दा सानबाय थानोसै आङो नै ओरैबो ओरै लोंबाय आरो माखासे 12 जनब्रा मालिका गायाखैनो 12 जन ने मालिकजों 12 जन मालिकजों 12 जन नोङो फार्स्ट नालाय हा गायखांबाय दे थांसै दानिया जाथ'बाय आरो दा बेलासियाव फैफिनगोन एकदम नै खोथिया बारियावनो मा जालायो एकदम बेनार थालायो आरोखि ट्रेक्टरनि नांगोलनि थैगोनसो दुब्लि बारियावबो नांगोल पार्टिनिया नांगोलनि ट्रेक्टर पार्टिनिया ट्रेक्टरनि नै नांगोलनिया बैयाव दङ खेबबाय थायासै भिडिअ खालामनानै जालांबाय आंहा मोनहैग्रोलायबाय नै आंना बोराया हालेवगासिनो लामा जिङावनो ओरैबायदि गोजानमोन आयु रिउ रिउ ओइ बेसेबांबा गोजान नुहुरनायावसो एकदम फैनायाव आङो ज्राव गोलैग्रुलायबाय आरोखि नै नांजोबबोबाय गोलैनाया जोंख्लाबनि मानसियाबो गोलैनानै ज्रावलायासैबा थिंख्लाब जाजोब्बाय नेबावासो अयनै थाहाय दा बेलासिनि हाबाफारिया जाहैबाय नैबे गय फबनो नागिरदों आङो हौवायाबो हास्लाबाय थायाना माबा हालौनाय मानाय मेंनानै बायो आरो सानसेबो जिरन गैखाया हालौनायानो अबस्था गैखायो एकदम गावनि हालौनायखौबा माना आरो बेखौ मावबाय थानो आरो खामला मालाय बेसे होनो हाजिरा मालाय मा बेसे होनो बस्था से जागोनदां जावैनाया ओमफ्राय बेखौ आंनो जावनानै फबनोसै आरो जावैनायसो होनफ्रांलायलांबाय मा बुंनांगौ माबा बुंफ्राङो नै फबनो नागिरदां गयाबो नै ओरै दंखायो रेडि बैयाव दङ आंनियाव बै न' सेराव दोनदों आरो आङो नै आंनि न'आ बिदि आरो ओरै लामा हाखरखौ जावखांबाय नै बेसेबाबा गोथौ जावबाय आं माने बस्थाबो बजायो गय दुनायखौ एरिबो होजायो आरो ओमफ्राय आं जेथो सहस बेखौ होबाय गय दुनायखौ होबाय थाला आङो नै बस्थाखौनो बनानै होनोसै आरो आं बे गय दुनायखौ लायबाय थानो बाबाय आं ओंखायनो बस्थाखौनो बनानै होबाय आरो बे जेखौ सहससिन ओमफ्राय जाय बुरजा फबो बिसोरो बस्था होआ खोमा गय दुनायखौ होयो होमबा बे गय दुनायखौ होनानै प्लास्टिकनि मा होनोमोनलाय प्लास्टिकआव सोनोसै आरो आं बे जुमाय एरनग्रा प्लास्टिक दंना मोनसे बेयाव सोनोसै बेयाव संनानै गय सोनोसै गय सोनानै ओमफ्राय मा होनो एसे कालार जानायनि लेबु बिलाइफोरखौ होयो जाहैदों लेबु बिलाइ नारें बिलाइफोरखौ नारें जुमब्रा बिलाइ कालारा मोजां जायो बेफोरखौ होबा ओमफ्राय बेखौ होनोसै आरो नायदो रायज्लायनो हालाय नाला मेंजोब्बाय नोंथांमोना नुखादों आंखौ नै गोलोमनानै थिंख्लाब अबस्था गैया अरजाया एकदम मावबासो आं देहाखौ फ्राद मोनो ओमफ्राय जेसेनो ओरैनो थागोन एसेनो देहाखौ बिराद दुब्ला मोनो खस्थ' मस्थ' नाज्रेद नुज्रेद साननि समा थांबाय मोनानि सम फैलायबाय बे मोनानि सम फैनायाव मा संनो नागिरदों ओरैनो ओरै बहल हानानै लाबाय बे बहलखौ आइ हादों ओमफ्राय ना रुपसान्दा ना रुपसान्दा बिहरबाय आरो मेंनायनि खोरोरो जानोसै हौवानो जेनेबा सुवामिनो संना होनोसै ओमफ्राय सेरजोंबो जाफानोसै आरो बेखौ खाथेब्ला खाथेब्लि ना बेदर बिहरनोसै ओमफ्राय आंबो जाफानोसै ओमफ्राय आं माबा मा होनोमोनलाय भिडिअखौ दहाय सानाव माने मोनासि जाखाबायमोन आं गय माबानाया फबनाया ओमफ्राय एकदम बिराद फिर जाबाय खामानिया खोन्थानांगौ लिस्ट लानांगौ एकदम बे गय फबबाय हाखर जावबाय गय फबबाय बासि फबबाय ओमफ्राय बोरमा अमा मोनानि खामानि नालाय जालायबाय लागाथार बेखायनो आं बारा नोंथांमोननो गय फबनायफोरखौ बारा खोन्थाबाय थानो एसे दुखु जाबाय आं बिनि थाखाय एसे ओमफ्राय भिडिअ खालामग्राबो रावबो गैया नालाय एकदम ओरैबायदि मोनानानै हेरेसमेन्ट जाबाय खामानिया बेखायनो आं नोंथांमोननो खिन्थाबाय थायासै आं नायानो बुस्थुखौ रुपसान्दा लकेल बिथाङा मेंना उन्दुना दं नै मानो रागा जायो नोंलाय गावनि हिन्जावखौनोलाय हामा बिदि रागा जानो माबादों आरो मा होनोमोनलाय हालौनानै मेंबाय बेसेरा ने खोरोरो लोंनो बिबावलायबायसो आरो माइब्रानिखौनो खोरोरो सरना होनोसै आं गोसोआ मेदि